चालू सिरी रे आते तेरे रे टीवी बजाओ मरले तेरे रे मनाचो फिरी रे गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायना जासिहरबाय दा आङो सिमेन्ट दैमायाव पार्टि जाहैनो नागिरदों इदिनो मोनसे फिसा इदिनो पार्टि जागोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय था थोदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोआ आंखौ नेगासिनो जोंहानिनो बाजि जायो आंखौ लोगोखौ लानानै ओमफ्राय जोंहानि आब'मोना अलरेडि सिगां थांनानै थाहैखाबाय ओमफ्राय दा जोङो थांसिगोन आरो जोंनि लोगो माखासेयाबो थांनानै थाहैग्रोबाय ओमफ्राय दा नायलांबाय था आरो थोदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो बाजिखौ जोंहा लामायाव लाबाय ओमफ्राय दा थांसिगोन आरो जोङो बाजिखौ सालायनो होबाय ओमफ्राय नै राजाबो ओमफ्राय टिकेट नायो गेदेरखौ फानखांबावबायसो आरो फाननानैखौ फुख्रिनिफ्राय गेमनाय आरोना सारनानै ओमफ्राय दा बेखौ फानसिगोन फानखांबावबाय फानखांबावबाय गांसे फानना बे कुइन्टेलसो फानना दे होमबा थांसै जोंहा नै राजा हाय हो दा जोमैमोनखौ लोगो मोनहैसिगोन आरो जोमै जोंहानि आब' लोगोफोरखौ गासिबो दासो खबर मोनब्रबदों माने जोङो ओमफ्राय दा नै होलांसिगोन आरो जानो राजा माने नैबे दैखौ बारनांगोन आरो बारनानै थांनांगोन थोदो बिदिबा जोंहा सिमेन्ट दालां दा जोङो मोनफैबाय ओमफ्राय बै नै बेयावनो पार्टि जागासिनो दा जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय थांसिगोन आरो नै पार्टि जागासिनो सोर इयावसो थादो नोंसोरो बा जागासिनो माथो किसिल माम जाबाय आम जाबाय मिस्टि जानो ओइ आजाब्रो लाबो होननांखायनो आसा आंखौ गस्लाखौ हुगारना दे गस्ला हुगारना दे जाखांबाय बाथोनसै बेबु ओमफ्राय बिदिनो हारा हुरा एवखांनाय आरो ओमफ्राय जों बेखौ मोनाखै आरो नैबेखौ मोदोम मेजेमखौ 1 hour later ओंखाम जाखांबाय जोङो ओंखाम जाखांनायनि भिडिअखौ लानानै जादियासै बिराद मानसि दं नालाय माने एसे लाजिनानै माने ओंखाम जानाय भिडिअखौ लानाय जादियासै आरो Oscar
जायगा बेरायनो थांनि दैया बरिया साफा सिमेन्ट दैमा सिमेन्ट दैमा बुङो बेखौ सिमेन्ट दैमा बुङो दा राननानै थाबाय आरो ओमफ्राय नै सिमेन्ट दालां नै बाखियाव जागासिनो अबेयाव थांनो फुरा फट' साफायगासिनो ओइ हाय बुंहरलाय हाय बुंहर फट' साफायगासिनो नै सिख्लाफोरा आसोल सिख्लाफोरा फट' साफायगासिनो सोरनि मबाइल जाखांजोब्बाय बयबो गासिबो दे एसे माबा मोनसे बुंदो फैनानै बोरै मोनखो ओमफ्राय गैला न' कमेन्ट कमेन्ट होलानो सिख्लाफोरा जारौमोना चलो सिरे